खुलुमबाय बे समाव आङो आर'नाइ रादाबनि साफ्रोमबो नायगिरि बिथांमोनखौ आङो साबायखर बावो लोगोसे बे समाव आङो दंफैयो आर'नाइ रादाब नायगिरि बिथांमोन आं दिन्थिनो थाखाय नाजागोन जे दिनै नमिनेसन होनाय खालार जे फैबाय थानाय 2021 बिधान सभा बिसायख'थि बे आसामनि जा बिधान सभा बिसायख'थि बिनि नमिनेसन होनाय जोबथा खालार 19 मार्च दिनै बे जोबथा खालाराव दिनै बाक्सा जिल्लानि इउपिपिएलनि मोनथाम बियाबनिफ्राय बिथांमोना दिनै आर'जलाइ अर्थात नमिनेसन बिलाइ गथायगोन बिथांमोना दिनै आङो बाक्सा जिल्लानि डिसि अफिसनि मोखाङाव आं दिनै दंफैयो दिनै आं दिन्थिनो नाजागोन जे इउपिपिएल दोलोआ मा बायदि बिथांमोना दिनै नमिनेसन आर'जलाइ गथायनायाव बिथांमोना दिनै रंजादों आरो रंजा बाजा बिथांमोना दिनै नमिनेसन होनो फैदों दिनै बाक्सा जिल्लायाव मोनथाम बियाब दङ जेरै तामुलपुर तामुलपुर आरो बरमा आरो साफागुरि बे मोनथाम जिल्ला बियाबनिफ्राय बिथांमोना दिनै आर'जलाइ गथायगोन नमिनेसन बिलाइ गथायगोन बिथांमोना दिनै इउपिपिएल दोलोनिफ्राय साफागुरिनिफ्राय इउपिपिएल दोलोआ इउजि ब्रह्म बिथांमोना दिनै नमिनेसन गथायगोन लोगोसे बरमा बियाबनिफ्राय बिथांमोना बिपुल बर' अर्थात जायखौ बड'सा होनना बुङो जोङो आरो लोगोसे तामुलपुर बियाबनिफ्राय बिथांमोना लेहराम बर' बिथांनि दिनै नमिनेसन लाइ गथायगोन दिनै इउपिपिएल दोलोनिफ्राय गोबां रंजा बाजा खाम सिफुं बर'नि दामनाय आगजुफोरखौ लानानै बिथांमोना रंजा बाजा दिनै डिसि अफिसनि मोखाङाव दिनै बिथांमोना दंफैयो आङो केमेरामेन बिथांखौ दोनथ'नो थाखाय खावलायगोन दे बिथांमोना माबायदि रंजा बाजा बिथांमोना दिनै मोसा दिनै आङो सासे बिजाथि हिसाबै माने नमिनेसन पेपारखौ गथायदों साफागुरि 63 नं साफागुरि समस्तिनि सासे केन्डिडेट हिसाबै आरो हाजार रायजो राजाया मुसलपुरनिफ्राय आंखौ बिदाय हरदों आशीर्बाद हरनानै देरहासार जाथों होननानै इतिमध्य रायजो राजानि मददखौ आं मोनबाय आरो आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो साफागुरि समस्तिनि जा रायजो राजाफोर सेंग्रा सिख्ला आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो गोसो सिंनिफ्राय आं खुलुमनाय जासिहरबाय जे बिथांमोनहा दिनै नमिनेसन गथायनायनि दिनावनो दिन्थिबाय जे बिथांमोनहा गोसो गोरबोजों आंखौ नाजावनानै लाबाय जुजिनायाथ' बयबो जुजिगोन हितेश बसुमतारिल' नङा बेवहाय रायजो दलनिबो केन्डिडेट दङ बा सोरबा इन्डिपेन्डेन्टबो गसंगोन गणतन्त्रआथ' बेनो बिथांमोनाबो जुजिथों खिन्थु दा जिहेतु बिटिआरआव बिटिसि सरकारा जिहेतु इउपिपिएलनि बिजेपिनि आरो गणसुरक्षा पार्टिनि बे हिसाबै रायजोफ्रा बुजिनो हायो जे बे समाव मा दलजों थायोबा रायजोफ्रा गामिनि जौगाखांनाय ओनसोलनि जौगाखांनाय मोनगोन बे हिसाबै इउपिपिएलनि केन्डिडेट जेराव दं इउपिपिएलनिनो होगोन आरो बिजेपिनि केन्डिडेटनो बबावबा जोङो हगारदों इउपिपिएल हिसाबै बिजेपिनि केन्डिडेटनोबो भट होगोन आरो बिदिनो गुबुन हान्जाफ्राबो गेलेगोन ओंखायनो हितेश बसुमतारिया सासे बिजाथि हिसाबै गसंदोंबाबो जिहेतु कंग्रेस आरो एआइइउडिएफ महाजोतखौ लानानै बिथाङा गसंदों कंग्रेस इउडिएफनि बाहाय खुनु गोहोम गैया आरो बिपिएफआ खुनु गोहोम गैला बेखौ थांनाय बिटिसि इलेक्सनावनो फोरमान खालामखाबाय ओंखायनो बेखौ लानानै गिनांगौ गैया बिथांमोननि सिंनि खोथा बिथांमोनाव सोरबा बोराबलायदों मादों आरोबावथ' हयथ' थानेस्वर बसुमतारिल' नङा आरो सानैसो सोरबा नेताफ्रा रिजिगनेसन होनानै ओंखारबावनोबो हागौ बेखौ लानानै जोंहा जेबो रायलायनांगौ गैया जिखियानो जा बयबो गोसो गोजोनै सान्ति बर्न भाबै दावराव दावसि गैयालासिनो भटखौ होनांगौ आरो जायनो गोसो होनांगौ आरो बेखौनो आं मिजिंथियो जे बे समाव जिहेतु बिटिआर सरकारा इउपिपिएलनि रायजो राजाया इउपिपिएलनोनो भट होनानै दिसपुरावबो सरकार खालामनायनि मोनसे सुबिदाखौ होगोन 6 तारिख एप्रिलसिम 5 तारिख एप्रिलसिम बिथांमोना मा बुंबाय थादों जेबो नङा आं जेबो नङा इसुआ जोंना इउपिपिएलनि इसुआनो जों आंनिबो इसु आरो लोगोसेनो साफागुरि समस्तिखौ डेभेलप खालामनांगौ आरो बेवहाय गामि सिंनि लामाफोरखौ डेभेलप खालामनांगौ स्कुल कलेजनि जेंनाफोरखौ फोजोबस्रांनांगौ आरो आइजोफोरनि जेंना दङ जोङो मोनसे इस्ताहार बानायबाय आरो दै खुरखानाय फिसा माने जाम्फैनि एबा दैमा दैसानि जेंना दङ आरो खोथाया जाहैबाय मा खालि जों फिसा जेंनाखौ सुस्रांनायल' नङा
बेखौ आरोबाव गोदान मोनसे महर होनांगौ बे समस्तिखौ हाग्रामा महिलारि बिथाङा महाजोतासो सरकार दागोन होनना बुंदों आसामाव मा फोरमायगोन बे बयबो बुंगोन बे बाथ्राखौ नाथाय महाजोता सरकार दाया बिजेपिनि दैदेननायावनो जि मित्रजोत जादों एलायन्स जादों बिसोरनो गभर्नमेन्ट दागोन बे 100% रोखा ओंखायनो जोंबो फैगौ गभर्नमेन्टनि बाहागो जोङो दा 11थायाव गेलेदों 11थायावबो देरहानायनि मोनसे आसा दं